गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों रायजो नोंथांनिसिम साबायखर बावहरबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फुजा आफादा मिरुनि खावलायनाय बायदियै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थामहिनबा बड'फा गोजोखोआरि सोलायनाय मावथांखि बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि सनितपुर जिल्लायाव गुबुन गुबुन दख'रायाव मैयानिफ्राय 6 नभेम्बरनिफ्राय जोङो 3 नभेम्बरसिम मोनसे 8 साननि मोनसे गोलाव हाबाफारि लादों। दा बेनि गेजेरजों जोङो बर'फोरनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव दिनै समाजाव लाइमोनफोरनि रला माबायदि जागासिनो दङ, लाइमोनफ्रा दिनै माबायदि खोमसि लामाजों आगान सुरलांदों बेखौ नोजोर होनानै जों लाइमोनफोरखौ लानानैबो सावरायलांगोन आरो बेजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौबो गेरेमसा बर' माहारि दानायाव माबायदि बिफाव लानांगौ बेखौ लानानै जोङो सावरायलांगोन। दा मैयानि गेजेरजों दुलाराय बर' फुजा आफादनि बड'फा मिसननि जाखिनि चिफ कअर्डिनेटर मानव गेदेर फनि बर' बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। जोङो आसा खालामदों रायजो राजाफ्रा गोबां एसेबाबो सोलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो थारैनो बेबायदि जुदि बड'फानि मोन्थोरजों आगान सुरोब्ला बर'फोरा गेरेमसा बर' माहारि हिसाबै थांना थागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। लोगोसे साननैसो बावै बिटिसिनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारि माखासे बाथ्रा जि थाखो 8सिमल' बर' बिजोंखौ थिसननाय जागोन बेनि सायाव दुलाराय बिटिसिनि गाहाय मावफुंग्रा हाग्रामा महिलारि बिथाङा जा बुंदों बेयो बिथा गैया। मानो होनोब्ला दिनै बिथांनि बायदि बुंनायखौ जों आगान सुरनांगौबा बर'फ्रा गावनि आथिङाव रुवा दाननानै लानाय जागोन। मानो होनोब्ला बिथांनि सुक्तिनि गेजेरजोंनो बर' रावा दिनै 80थि फारियाव भारतबर्षनि 80th जायगा मोनबाय। दिनै बर' रावा गोबां दावगानायनि लामायावसो। दा जों दावगानायनि उनाव फावसायनायनि खोथा गैया। मानो होनोब्ला भारतबर्षआव 1552 राव दङ। दा बेनि गेजेराव जोंनि बर' रावा मोनसे 80th जायगा मोनबाय। दा बे रावा मालाबाबो थैना थाङा आरो बेनिखायनो बे रावखौ थाखो जिहेतु 10 मोनबाय, जोङो 12 आरो बिदिनो BA थाखोसिम जोङो लांबाय थानायनि मोनसे जोंहा राहा लामा दङ आरो बे बर' बिजोंखौ गोजौ थाखोआव लांबावोबादि थैनांगौ एबा बर' फरायसाफ्रा उसुबिदायाव गोलैयो बे जुक्ति गैया। जोङो बर' बिजोंजोंनो जोङो दावगानो हागोन आरो हाग्रामा महिलारि बिथांनि खोथाखौ लानानै जों बर'फोरनि गेजेराव बेले बेजे साननांगौ जोंना खोथा गैया। बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांनि एगेन्स्टआव मा मेसेज हरदों? दुलाराय बर' फुजा आफादनिफ्रायथ' मिरु आफादनिफ्राय जों क्लियार होनाय जाबाय। मिरुनि जाखिनि मिरु सरकारनि जाखिनि सोलोंथाइ खान्थि बे सोलोंथाइ खान्थिखौ जोङो बरायदों, थारैनो जानांगौ आरो आसाम गभर्नमेन्टआ जाखिनि डिसिसन लादों 12 थाखोसिम बर' रावखौ थिसननांगौनि बेलायाव जिहेतु बिथांमोना जोंखौ एनअसि होबाय, बिथांमोना एप्रुभ खालामबाय, दा बेयाव जों गोजोननाय दं आरो बेबायदिनो बर' रावा 12 थाखोसिम जाथारनांगौ होनना जों फरायसा आफादनिफ्राय जोङो नारसिननाय दङ। सांग्रांथि लादों बर' थुनलाइ आफादनि जानानै मा दाथ' बेफोरबायदि सांग्रांथि मेल लानायखौ जों बर' थुनलाइ आफादनिफ्रायथ' जोबोद साबायखरसो बावो। जिहेतु माने जोंनि हालामावथ' दा बर' थुनलाइयानो होन बर' फरायसा आफादानो होन जों माने नागारलाया। जिहेतु बिफा आरो फिसा नालाय जों माने गरसे फैसानि मिथिं बायदि सोलिनानै दं आरो बेनि थाखाय जों जोबोद साबायखर बावदों आरो जोबोद मोजां मोनदों। दा बेफोरबायदिनि गेजेरजों जोंनि बे हालामनि फरायसा फरायसुलिफ्रा एसेबाबो दावगादों होननानै जों मिथिनानै मोनदों आरो नुनोबो मोनदों आरो। माने फैबाय थानाय मेट्रिक आनसलिकनि बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा माबायदि सामलायगोन माबायदि मेल खुंगोन? दा फैबाय थानाय खुंगा 12थि बोसोरसालिया जथुम्मा बेलस्रि गुदि बर' थुनलाइ आफाद, दा बेखौथ' जों जोंनि साननाय बायदि गाजा गोमजायैनो जों खुंनो आखायाव लाबाय आरो दासिम जों नारा नाथा नांथाबनानैबो माने हाबाफारिखौ मावगासिनो दङ। दा बेखौ जोङो रायजो राजानि मददजों लोगोसे आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि आरो बिमा बिफा साफ्रोमखौ लाफानानै जों बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन होननानै
मिजिंथिदों आरो बेहाय जों 14 खालि लाइमोनफोरनि जेरैहाय 8निफ्राय लानानै कलेजसिम फरायनानै थानाय बा फरायबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै मोनसे सेमिनार लानाय जादों। दा बेहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ आफादगिरि रमेश पि नार्जारि बिथांखौ बरायदों आरो 15 अक्ट'खालि जोङो हालामनि बिमा बिफा बा गारजेनफोर बेफोरखौ लानानै बोराय बुरै साफ्रोमखौबो न'खरफोरनिफ्राय सानै माने मोनसे सावरायमा मेल बा सेमिनार लानाय जादों 15 अक्ट'खालि। दा बेहायबो जोङो बोसोनगिरि बा बुंथिगिरि हिसाबै डक्टर अनजालि दैमारि लोगोसे डक्टर मंगलसि हाज'वारि बिथांमोनखौ जों बरायदों। दा बिथांमोना फैखागोन। दा जों बेखौबो जाफुंसार जाहोनो हागोन होननानै आसा खालामदों। दासिमबो जों नारा नाथायैनो नांथाबगासिनो दं साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा आरसि आरो गुदि आफादनि लोगोसे फरायसा आफादनि गासैबो रायजो राजा बयबो माने गोसो मोदोम होनानैनो हाबाफारिखौ मावगासिनो दं। बाथ्रा मिथिनो हादों थांनाय साननैसो सिगां बिटिसिनि गाहाय आफादगिरि जा हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बर' बिजोंखौ 8 थाखोसिमल' थिसनगोन होननानै माखासे बाथ्रा फोसावदों मिडियानि गेजेरजों। दा बर' थुनलाइ आफादा बिथांनि सायाव मा मेसेज होयो? दाथ' बेयो जोबोद दुखुनांथाव जिहेथु जाय हांखोखौ लानानै बा जाय रावखौ लानानै जों गोबां जोंनि गेदेमाफोरा मुंख्लंबो जालांबाय आरो गोबां खस्थ' मोननांबाय, गोबां बेंगुरा बेंगुरिबो जालांबाय। दा बेखौ जों बेसेबांबा नारा नाथा नांथाबनानै मोननायखौबो जुदि जों दा सा ससेयाव बेखौ बस'नानै बा जोंनि राव हारिमु थुनलाइखौनो खोमानानै लानो नागिरोबा जोबोद दुखुनांथाव। जों बे गुदि बर' थुनलाइ आफाद जानानै जों बेहाय माब्लाबाबो सापर्ट खालामनो हानाय नङा। जिहेथु जोंनि बिमा रावा जोंनिया बिदिबा गोमालांगोन। बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि जा बुंनाय बिथांमोननि बायदिबा जोंनि बे बर' रावा हयथ' मोनसे समाव गोमालांनोबो हागौ, थुनलाइयाबो गोमालांनो हागौ। बेखायनो जों जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बायदिब्ला आंनि साननाय बायदिब्ला बे माने माब्लाबाबो जाफुंथाव नङा आरो बेखौ लायोब्ला जोंनि माखासे खाबुआबो गोमालांगोन होननानै आं सानो।